आं दिनै नोंथांखौ आंनि चेनेल बड' टेक आर'नायाव बरायबाय। लोगोफोर दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो जिअ' फनजों माबोरैहाय गुगोल मेप्सखौ इउज खालामनो हायो बा जिअ' फनाव माबोरैहाय गुगोल मेपखौ सालायनो हायो बेखौ आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों फोरमायगोन। अब्ला थुदो लोगोफोर टाइमखौ थांगासिनो भिडिअखौ जागायनोसै। लोगोफोर नोंथाङा सासे जिअ' फन इउजार अब्ला नोंथाङा बे भिडिअखौ स्किप खालामालासिनो जागायजेननायनिफ्राय जोबनायसिम नायदो। थुदो अब्ला दानिया गुबै भिडिअसिम। लोगोफोर नोंथांमोना बेनि थाखाय गिबियावनो जिअ' स्ट'र बेवहाय थांग्रो। बेनि उनाव बेवहाय थांनायनि उनावहाय नोंथांमोना बे लडिं जाखांनायनि उनावहाय गाहायथिंजाय नुनो मोनो, गाहायथिंजाय लाबोयोब्ला नुनो मोनगोन बेवहाय गुगोल मेप्स बेवहाय नुनो मोनगोन। बेवहाय मेप्स बेखौ नोंथाङा क्लिक खालामनायनि उनावहाय बेखौ इनस्टल खालामनानै लानांगोन। बेखौ आंना बे एप्सआ अलरेडि इनस्टल खालामनानै दङ। अब्ला दानिया थुदो बेखौ अपेन खालामनानै बोरै सालायो बेखौ नायदोनि। आं एप्सखौ अलरेडि अपेन खालामबाय। बेनि उनाव नोंथांमोना नुनो मोनगोन बेवहाय सार्च अपसन नुनो मोनगोन। बेनि उनाव भइस सार्च, मेप्स, इउर लकेसन, ड्राइभ बेवहाय बायदि बायदि अपसन नुनो मोनगोन। साप'ज आं सार्च खालामनानै नायनोसै जोंनि लकेसनखौ नुयोना नुवा। गरेस्वर बेवहाय नोंथांमोना नुनो मोनबाय गाहायाव गरेस्वर। बेनि उनाव बेवहाय गाहायावहाय लाबोनायनि उनावहाय क्लिक खालामनायनि उनावहाय बेवहाय नुनो मोनगोन गरेस्वरनि लकेसनखौ नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन। आरो बेवहाय सार्च खालामनायनि उनाव बेवहाय नोंथाङा नुनो मोनगोन गावनि लकेसन बा नोंथांनि लकेसनखौ नोंथाङा बेवहाय नुनो मोनगोन। नोंथाङा बेवहाय बेबायदि सार्च खालामनो हागोन। आरो बेनि अनगायैबो नोंथाङा बे ड्राइभिं खालामनाय समाव बा अबावबा थांनाय समाव बेवहाय सार्च खालामनो हागोन अबेनिफ्राय अबाव थांनो। गरेस्वर टु गुवाहाटि सार्च खालामनाय नायनि आं। बेवहाय नोंथाङा गावनि लकेसनखौ बेवहाय क्लिक खालामनानै होब्लानो बेवहाय नुनो मोनगोन। साप'ज आंनि लकेसननिफ्राय बा आंनि जायगानिफ्राय बेवहाय गरेस्वरसिम थांनो 9 मिनिट नांगोन बा 9 मिनिट नांगोन। बेनि उनाव बेवहाय जानथायखौ देखायखायो। बेनि उनाव बेसे मिनिट बा बेसे घन्टा नांगौ बेखौ बेवहाय अलरेडि देखायखायो। बे प्रिभिउ थुनायनि उनावहाय बेवहाय नोंथाङा जायगाखौ नुलांगोन। बिदिनो बेसेसिम सहैदों बेखौ नोंथाङा नायलांनो हागोन ड्राइभिं खालामनाय समाव। बेबायदिनो नोंथाङा नोंथांनि जिअ' फनाव गुगोल मेपखौ सालायनो हागोन। बेनि उनाव बेवहाय गाहायथिंजाय फैब्ला बेवहाय ट्रेन अर बास बेवहाय थाबायनाय समावबो नायनो हागोन। बेनि उनाव टु हुइलार बा साइकेल बा बाइक बायदिसिना नुनो मोनगोन। बेवहाय इउर लकेसनाव बेवहाय नोंथाङा क्लिक खालामो। बेवहाय नोंथांनि लकेसना बेवहाय लडिं जागासिनो दङ। बेवहाय नोंथाङा बे राइट साइडनिजाय नुनो मोनगोन जुमनि अपसन दं। बेना बे लेफ्ट साइडथिंजाय नुनो मोनगोन लेयार्सनि अपसन। बे जुमनि अपसनाव थुयोब्ला जुम जाबाय थागोन। आरो बे लेफ्ट साइडथिंजाय बे जुम आउट अपसन नुनो मोनगोन। ओमफ्राय गेजेराव नुनो मोनगोन दान थामहिनबा। ओमफ्राय नोंथाङा बेबायदिनो जायगाफोरखौ सार्च खालामनानै नुनो मोनगोन। आरो बेनि अनगायैबो नोंथाङा बेवहाय लेयार्सआव थुयोब्ला बेवहाय ट्रेफिक ओमफ्राय नुनो मोनगोन ट्रेन्सिट। बेनि उनाव सेटेलाइटआव क्लिक खालामो। बेवहाय नोंथाङा बायदि गामि बायदिफोरखौ नुनो मोनगोन बा सोरनिबा नोंथांनि न'खरखौबो बेवहाय न'फोरखौबो नोंथाङा नुनो हागौ। जुम खालामनानै नायोब्ला बेवहाय नुनो मोनगोन। बेनि उनाव गेजेराव थुबा मेनुनि उनावहाय बेवहाय नोंथाङा बे श' मेप्स बे श' मेपआव नुनानै मेपखौ नायनो हागोन। साप'ज बेवहाय सार्च खालामनानै जायगाखौ सार्च खालामनानै बेवहाय लामा बायदिफोरखौ नायलांनो हागोन। साप'ज आं बेवहाय सार्च खालामनि महरमा। बेवहाय सार्च खालामनानै होबाय। बेनि उनावहाय नोंथाङा गावनि लकेसनखौ बेयाव आंनि लकेसनखौ होनायनि उनावहाय बेवहाय नोंथाङा नुनो मोनगोन गरेस्वर टु बरमानि जानथायखौ बेवहाय नुनो मोनगोन। आथिंजों थाङोब्ला बेवहाय नांगोन 9 घन्टा बा 9 आवार्स नांगोन। 9 आवार्स 34 मिनिट्स। बेनि उनाव किल'मिटारा दङ 47.5 किल'मिटार। बेबायदिनो नोंथाङा बेवहाय सार्च खालामनानै नायनो हागोन। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोनथिबाय जानांगौ
जुदि भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालाम, शेयार खालाम आरो गाहायनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव। लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनो दाबाव। अब्ला लोगोफोर दिनैनि थाखाय बेखिनियानो। नोंथांनि साना मोजाङै मोजां बारलांथों। जै बर' हारिनि जै।